नै बिफां जाहांबाय बिनिफ्राय आरो नैबे मोनसे दंबावो नै गोरलै गोरलै खिलिदों गोजौ जाबाय जास्ट 5 फुटसो जाबाय बेबो मोजां बिलाइआनो बेयाव बिदिनो दङ 30 दालसो दं गोजौआव खोदों एसे दै लोमोबा एसे गाज्रि जायो नालाय बेनो सजना बागाना आंना ओरैबो सिदा दं नैबे ओरै दंजोबो बेबो दङ ओरैबो दङ ओमफ्राय प्रब्लेमा नै मोनसे बेमार फैदों आरोना मा थालिर बिलाइनि दै सिरिनानैसो जादों ना मादों मिथिया गोमो गोमो जादों लोगोफोर माबाफोर मिथियोबा खोन्थाहरबानो जाबाय बेमार जादों नै बेखौ गोमो जादों खाबाया बिबो सजना स' बेनो आंनि बागाना ओरैनो 30-40 दालसो जागोन बेनो लोगोफोर थेंक इउ नायनायनि थाखाय